गोजोन फुंबिलि दिनै 26 एप्रिल 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। गुन उत्सवनि फिथाइखौ फोसावनानै होबाय, नाथाय बिटिआरनि थाखाय साननो गोनां। रायजोनि 33 जिल्लानि मादाव गाहायनि फारिलाइयावसो जायगा मोन्दों बिटिआरनि फरायसालिफोरा। अदेबानि बिटिआरनि फरायसालिफोरा गुन उत्सवनि फिथाइखौ मोजां खालामनो हायाखै। रायजोनि मोन 33 जिल्लानि मादाव सोनाब कार्बि आंलंनि फरायसालिफोरानो बयनिख्रुइबो गाज्रिसिन फिथाइ मोन्दों। बेनि उनाव चिरां, 32 नं फारियाव चिरां जिल्लाया जायगा मोन्दों। बेनि उनाव 30 नङाव क'क्राझार, 28 नङाव दङ उदालगुरि आरो 25 नङाव जायगा मोननो हादों बाक्सा जिल्ला। बेनि अनगायैबो 26 नङाव जायगा मोननो हादों सनितपुर, 14 नङाव जायगा मोननो हादों बिश्वनाथ जिल्ला आरो 7 नङाव जायगा मोननो हादों धेमाजि जिल्ला। जायनाखि सनितपुर, बिश्वनाथ आरो धेमाजि बेफोर जिल्लाफोरा बिटिआरनि बायजोआवबाबो गोबां बर'फोर दं, बेनिखायनो बेफोर जिल्लानि मुंफोरखौबो मख'फानाय जाबाय। गुबुन फारसेथिं गुन उत्सवआव मोजां फिथाइ खालामनायनि सिरियाव दङ सेथियाव शिबसागर, नैथियाव दङ चराइदेव आरो थामथियाव दङ गलाघाट। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायनि रुजुनायाव देग्लाय अदेबानि बे बोसोराव A+ आरो A केटेगरियाव 30% बांदों। थांनाय बोसोराव 46% फरायसालिफोरा A एबा A+ मोननो हादोंमोन। देग्लाय 75%नि गोबां फरायसालिफोरा A एबा A+ मोननो हादों। गासै 41,507 फरायसालिफोरनि मादाव A+ खौ 11,882 फरायसालिफ्रा मोननो हादों। A केटेगरिखौ 19,172 फरायसालिफ्रा मोननो हादों। B खौ 7,710 फरायसालिफ्रा मोननो हादों। C खौ 1,972 फरायसालिफ्रा मोननो हादों आरो D खौ 767 फरायसालिफ्रा मोननो हादों। बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैबाय। बे खोथाखौ बिटिआर गोरोबथा जानायनि उननिफ्राय लानानै दिनैसिम नोंथांमोनहा दैदेनगिरिफोरनि खुगायाव खोनानो मोनबोदों जानांगौ। नाथाय एनडिबिफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव एनडिबिफोरा थारैनो गोजोननाय मोनदोंना मोनाखै? एनडिबिफोरा बेसेबां जेंनायाव दं आरो बेसेबां दुखुआव दं बेखौ लानानै एनडिबिनि मोनब्रै फेक्सना खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां खोथा फोरमायथिदों बिथांमोनहा। जायनाखि एनडिबिखौ लानानै बिटिआर गोरोबथा जादोंमोन, नाथाय दिनै एनडिबिफोरा सान्थि मोनदोंना मोनाखै, नखरजों गोजोनै थानो मोनदोंना मोनाखै, बेखौ सोरखारा खौरां लायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदों दि एनडिबिफोरनि केसआ दिनैसिमबो बोखारजाजोबाखै, जायनि थाखाय गुबुन गुबुन रायजोआव केसनि थाखाय थांनो गोनां जायो। दिनैसिमबो गोजोन गैया, जानाय लोंनाय गोजोन गैया, बहाबा कर्ट केसनि थाखाय थांनांगौ जायो, जायनि थाखाय सिन्थाजों गाबनो गोनां जायो, फाग्ला बायदि जायो, सान हर उन्दुनाय गैया। फारसेथिं एनडिबि हिसाबै जेबो गैजाया, हा हु गैजाया, माब्लाबा केसआव गोग्लैनायनि थाखाय गाव गावनि धोन सम्पथिखौ सिलिंखार खालामनानै लाजोबनो गोनां जाबाय, जायनि थाखाय गोजोनै थांनानै थानो थाखाय एनडिबिफोरा जि मोननो गोनां रिहेबिलिटेसननि गोनांथि दं होननानै बुंथियो बिथांमोनहा। नाथाय सोरखारा 300-400 एनडिबिफोराल' रिहेबिलिटेसन मोननो आद्रा दं होननानै बुंबोबाय थादों। नाथाय 300-400ल' नङा, खमैबो 2,000नि गोबाङानो मोनाखै। बिथांमोननि बाजेटखौबो बाहायनानै जानो सानदों नामा? जुदि बेबायदि सानदों अब्ला मोनजानाय नङा, मानोना एक्स एनडिबिफोरा सिगांनिफ्रायनो गोबां मावबोदों, खस्थ' खालामबोदों आरो नांबोदों। जोंनि मोननो गोनांखौ जों मोनाब्ला सिरियै थानाय नङा, बेनि थाखाय सोमावसारगोन। BTC सेक्रेटारिख अफिसाव धरना होगोन होननानै बुंथियो बिथांमोना। आरो एनडिबिखौ गोजोनै थानो होआबा सेक्रेटारियेट अफिसखौ बन्द' खालामहैगोन। थैनो थांनोखौ गिया, सिगाङावबो थैनो थांनो गियाखैमोन आरो हारिनि थाखाय जिउ बावखानाय। बेनिखायनो दासिमबो एनडिबिफोरा गोजोन गैयै हिसाबै जिउ दान होनो बावगाराखै होननानै बुंथियो। बेनिखायनो दैदेनगिरिफ्रा फावथिना खालामबाय थायालासे थोंजोङै मोजां खामानि मावनायखौ हास्थायो होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। आरो गासै एनडिबिफोरनि केसआबो बोखारजानांगौ होननानै दाबि खालामो। बेनि अनगायैबो जायफोरा एनडिबिनि खामानि मावनो बिबान लादों, गबिन्द बसुमतारी, बिआर फेरेंगा आरो दिपेन बर', बिथांमोनहा जाहाथे सोरखाराव दं हिसाबै मोजाङै खामानिखौ मावो, नङाबा बिथांमोन साथामखौसो मिथिगोन होननानैबो हुमखि होयो एनडिबिनिफ्राय। गावनि उदैखौल' सुफुंनानै गुबुना मा जानानै दं बेखौ खौरां लायाखै। एनडिबिनि सासे सानैयाल' धोनि जानानै आरो मानसि जानानै मा गोजोननाय दं, गासैबो समान मोन्थाय मोननो नांगोन होननानैबो बुंथियो एक्स एनडिबिनि मोनब्रै हान्जानिफ्राय।
देहा फाहामसालियाव डक्टरजों फाहामथाय लानायाव नोंथाङाबो सांग्रां जानाया गाहाम। माखासे डक्टरफोरा डिग्री गैयालासे खामानिखौ मावो, जायनि थाखाय नोंथाङाबो खैफोदाव गोग्लैनो हागौ। उदालगुरिनि रौता मडेल हस्पिटालावबो सोलिदों आयेन बेरेखा फाहामथाय। डिग्री गैयालासे आयुर्वेदिकनि डक्टरा एबर्शन एबा गोर्बोआव थानाय गोरलै गथ'खौ गारनायनि हाबा मावदों, जाय आयेन बेरेखा। डक्टर जतिन नाथ बिथाङा डिग्री गैयालासे एबर्शन खालामनायनि खामानिखौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो रौता मडेल हस्पिटाल आरो गावनि सोरखारि क्वार्टाराव मावबोदों। रांनि थाखायनो डिग्री गैयालासे बेफोर खामानिखौ मावबोनायनि अजद होदों आरो आयेन बेरेखायै डिग्री अदेबानि रोंगौथि गैयालासे बेबायदि हाबा मावनायनि खौरां मोननानै डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस हेंग्राबारिनिफ्राय नायबिजिरनो बिथोन हरदोंमोन, जेराव गासै जाथायाबो सोराङाव फैदों। नायबिजिरनायनि उनाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिगांनिफ्रायनो जतिन नाथआ बे खामानिखौ मावबोदों, बेनि थाखाय वार्निंबो मोनखांबाय आरो जतिन नाथआबो बे हाबाखौ मावनायखौ सिमान लानायजों लोगोसे बे हाबाखौ मावला होनानैबो निमाहा बिखांबायमोन। नाथाय दा फिन बे हाबाखौ मावनायनि थाखायनो हमजाबावबाय आयुर्वेदिक डक्टर जतिन नाथआ। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनायखौ लानानै बिटिसि रां बावजा जथुम्मायाव खनले दान्थे बिदान्थे जाबोनायखौ नुनो मोननाय जादों। बे खेबावबो 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनायखौ लानानै बिटिसि रां बावजा जथुम्मायाव बिपिएफ दोलोनिफ्राय सोंथि खालामदों। नाथाय नांगौबायदि फिन्नाय मोननो हायाखै आरो बिथांमोननि मावनो गोसो गैयैखौ नुनो मोनदों होननानै फोरमायथिदों एमसिएलए देरहासात बसुमतारिया। 6.3 दफाखौ लानानै आसाम सोरखारा गुबुन बुङो आरो बिटिसि सोरखारा गुबुन बुङो। फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिया बिटिसिनि होननानै आसाम सोरखारा बुङो, नाथाय बिटिसिआ बबे आयेननि गेजेरजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन बेनि सायाव जेबो फिन्नाय गैया होननानै बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारिया। जायनाखि 6.3 दफाया सेन्सिटिभ इस्यु, बेनिखायनो जाहाथे बेनि सायाव रोखायै सावरायनानै जोबथा थांखि लायो, बेनि थाखायबो दाबि दैखाङो एमसिएलए देरहासात बसुमतारिया। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि जायनाखि मुंख्लं नखरनो होनो थाखाय 25 कौटि रां मोनदोंमोन, बेनि गेजेरजोंनो 500 नखरनो होनो हागौमोन, नाथाय सा 193 मुंख्लं नखरफोरनोल' अनसुंथाइखौ होदों। बेनि सायावबो सोंथि खालामनाय जादोंमोन आरो एबसु आरो बिएलटिनि आन्दोलनाव मुंख्लं जानाय 2624नो होनो हागौमोन होननानै बुंथिनाय जादोंमोन। जाय लिस्टखौ बिटिसि सोरखारा होखादोंमोन आरो बेखौ आसाम सोरखारानो फोसावदोंमोन, नाथाय बे लिस्टखौ आसाम सोरखारा फोथायाखै, नायबिजिरफिननो थाखाय बिथोन होदों होननानै प्रमद बर'आ फिन्नाय होदों। जाय दुखुनांथाव। एबसु आरो बिएलटिनि मुंख्लंनि सायाव आसाम सोरखारा फोथायनाय गैयैया दुखुनांथाव होननानैबो बुंथिबावो बिथाङा। आसामनि काछाराव बम बेरदों, जायजों ओनसोल नाङैनो मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदों। आसामनि काछारनि दादारकुस साहा बागानाव गिख्रंथाव बम बेरनाय जाथाय। फांसे दंफाङाव दोनदोंमोन बमखौ, बेयावनो बमा बेरदों, जायजों दंफाङा थेर बेथेर जादों। दासिमबो रावनिबो जिउ खहा जानाय आरो सुबुंनि जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै, नाथाय सोर आरो मा जाहोननि थाखाय बे बमखौ दंफां सायाव दोनदोंमोन बेनि सोमोन्दैबो दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसआ संदाननायनि हाबाखौ मावगासिनो दङ। पिएचइ बिफाननि गेजेरजों गंद' दै टेंकार रानदों बिटिसि सोरखारा। दै टेंकार राननाय हाबाफारियाव बाहागो लादों प्रमद बर' बिथाङाबो। बिथाङा फोरमायथिदों दि पिएचइ बिफाननि गेजेरजों 6,000 लिटार केपासिटि थानाय गंद' दै टेंकार रानदों। सिगांनि समाव दै टेंकारनि आंखालनि थाखाय गोग्गो दै लोंनो थाखाय फसंथानफोराव जगायनो हायाखैमोन। दा थांनाय बोसोरनि एसअपिडि फान्डनि गेजेरजों पिएचइ बिफाना दै टेंकार रानदों आरो जेजेएम बिथांखिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोलाव 100% गोग्गो लोंनाय दै जगायगोन होननानैबो बुंथिदों प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो सोलोंथाइनि बिथिङावबो रिभलिउसन खामानि मावदों, जेराव चिफ मिनिस्टार आरो सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि बेलायाव इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय गोबां बिथांखि लादों। हाइ स्कुलाव 8 कौटि 10 कौटि होदों। बेनि अनगायैबो हायार सेकेन्डारि मडेल कलेज मोननो हादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फैगौ 100 सानाव गुबुन गुबुन बिफानाव 150 प्रग्राम लागोन आरो फैगौ 100 साननि गेजेराव गोख्रों खामानि मावनानै गुबुन गुबुन बिथांखिखौ रायजो राजाफोरनि गेजेराव लाबोगोन होननानैबो खोथा होदों प्रमद बर'आ। आलफानि सासे केडारनि गोथै देहा मोनदों। भारत म्यानमार सिमा अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लायाव आलफानि केडार पलास मराननि गोथै देहाखौ मोननो हादों, जाय म्यानमारनि केम्पनिफ्राय खारखुमादोंमोन। बिथाङा गुबैयै आसामनि तिनसुकिया जिल्लानि थागिबिमोन आरो थांनाय 2021 मायथाइयावसो आलफायाव आखाइ हमहैदोंमोन। नाथाय केम्पआव माखासे जेंना मोननायनि थाखाय 4 आलफानि केडारफोरा केम्पनिफ्राय खारखुमादोंमोन। मुंफोरा फारियै मिन्टु मरान, पलास मरान,
महन्त बर'आ आरो सिमान्सु बुहिया साब्रैनि मादाव साथामा आर्मि आरो पुलिसनि सेराव आखाइ दैखां फैखाबायमोन नाथाय पलास मरानाल' गोमानानै दंमोन दा बिथांनि गोथै देहाखौबो तिराप जिल्लानि कनसानिफ्राय रैखाथि हान्जाया बोखांनो हाबाय आरो नखरनि सुबुंफोरनो मिथिहोनायाव नखरनि सुबुंफोरा पलास मराननि गोथै देहाखौ मोननाय थावनियाव नुजाथिहैनानै बिथांनि गोथै देहाखौ तिनसुकिया फारसे लाबोबाय आल्फानि केम्पनिफ्राय खारखुमानाय पलास मरानखौ उखैनायनि थाखाय थैनायनि सन्देह खालामनाय जादों गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय गुबुन मोनसे जाथाय आसामनि गलाघाट जिल्लायाव जादों बे जाथाया आसामनि गलाघाट जिल्लायाव सासे आइजोनि गोथै देहाखौ बिफाङाव आलायनानै थैनाय थासारियाव बोखांनो हादों आइजोनि मुङा मैना गौरमोन जाय थांनाय 23 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दंमोन बिथाङा गुबैयै गलाघाट जिल्लानि टेंगानि ओनसोलाव थानाय खिखरा गामिनि थागिबिमोन मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ बेबायदि अबथिरायै फोजोबनानै लादों बिनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै नाथाय रायजोआव दासान्दि बेफोरबायदि अबथिरायै गावनि जिउखौ दुरुं फाननानै फोजोबनानै लानाय जाथाया फ्राय जाफ्लेबाय थादों खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों